थांनाय भारत सरकार आसाम सरकार एबा एबसु गुबुन गुबुन हानजानि एनडिएफबिफोरखौ लाफानानै जालांनाय जा सुक्ति बे सुक्ति जानायाव जों थारैनो गोजोनदोंमोन। दफा बा थख' जायफोर पइन्ट होदों बे पइन्टफोरखौ नुनानै नाथाय जों बागदावखांदों। मानोना बेफोरो सिगाङाव बिटिसि सुक्ति बा बिनि सिगाङाव बिएसि सुक्तिफ्रावनो जाखानाय दफा गोजा होननानै बुंजायो। माखासे मोनफा मोननै थिसनदेरदों। बे थिसनदेरनाया रायजो राजानि गोसोआव समक होनो थाखाय थिसननाय बादि आं मोनदों। आरोबाव माखासे जेनुइन पइन्ट एबा दफा बे दफाफोरखौ नुनाय जायाखै आरो बेखौ मोगथां महर मोनगोनब्ला नैबे बिजेपि सरकार बा आसामनिनो बिजेपि सरकार बा गोदान माबा मोनसे सरकार फैगोन बैसोरनि गोसो बैसोरनि साननाय बिजिरनायावबो सोनारगोन। बेनि थाखायनो बिटिआर सुक्ति जानायनि उननिफ्राय जोंनि बांसिनै बिटिसि हालामाव जेरैबायदि परिस्थिति बा परिबेस थासारि सोमजिखांदों बियो जोंनि थाखाय गोजोनथाव नङा। मानोना गावस्रालायनायखौ जों बांसिन नुनो मोनदों। बे गावस्रालायनाया दिनै एनडिएफबिनि गेजेरावबो गावस्राबाय, एबसुनि गेजेरावबो गावस्रानायखौ जों नुनो मोनदों। मानोना गोजाम जेसेबां एबसु दैदेनगिरिफोर दंमोन बिथांमोनहाबो बेयाव गोजोननो हायाखै आरो जोंनो एबसु फाउन्डार मेम्बार एजिकिउटिभ बडिनि मेम्बार बा जिल्ला कमिटि बियाब गौथुमनि हाबाफारिफ्राव जों बारसोमबोनाय जोंफोर दा जों गावखौ एबसु होननानै बुंनो लानो हायाब्लाबो बै जि समाव गायसननाय जादोंमोन बे समाव जोंनि लोगो लोब्बाफोर आरो इन्टेलेक्सुयेलफोर बिथांमोनहा गोजोनाखै। मानोना जोंनि थांखिया आलादा हादर। बे आलादा हादर बिनायनि नामाव एबसु बिपिएसि बा गुबुन गुबुन हानजा बै समनि पिटिसिनिफ्राय जेरबोनानै बहा पिपिटिसि बा गुबुन गुबुन पिडिएफ थांखिया आलादा हादरानोमोन। नाथाय आलादा हादरनिखौ फुरा दबथायनानै दोननानै बे साननाय हनायखौ लाबोआलासेनो दा आलादा हादरखौ नागारबाय होननाय बे बाथ्रायाव जों सोमखिखांदों। आरोबाव जोंनि थांखि जा मिजिं जोंनि बिथांखि बेफोरो दा गब्राय हाखराव गोग्लैनानै थाबाय होननानै जों बुंनो सानो। नैबे समाव इलेक्सना जागोन सानसे समाव माब्ला जायो बेखौ जों दाथियै बुंनो हायाब्लाबो बे इलेक्सन लानानै दा बिपिएफ बा बेबायदिनो इउपिपिएफ बा बेबायदिनो गुबुन गुबुन हानजा बिजेपि बा बिदिनो सिपिआइ बा गुबुन गुबुन हानजानि गेजेराव सौग्रावलायनानै जायफ्रा देरहानानै फैगोन बे देरहानाय हानजा जा सरकार दागोन बे सरकारनि सायावबो सोनारगोन। आरो जेसेबां सुक्ति एबा दफा दङ बे दफाया मोगथां महर मोनगोन ना मोना जोंहा सन्देह दं। सन्देहआ बेनो दिनै बिजेपिआ बिपिएफखौ लाफानो आवगायदों, एखनबा फासयदों। आरोबाव बेबायदिनो इउपिपिएलजों सरकार दागोन बे सिङाव बिथांमोनहा मन्त्र दं। आरोबाव बिजेपिआ हारसिंनो जों सरकार दागोन होननानै बुंगासिनो दङ। ओजोंहाय दङ अबर' बिसोरबो बुंगासिनो दं जोंनो सरकार दागोन।
बे बेलायाव रायजो राजाफोरनि गेजेराव गोबाङैनो बिभ्रान्त जागासिनो दङ। बिभ्रान्त जायोब्ला जायखि सरकार दाया मानो बे सरकारा दानि बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ बेसेबां गुरुत्त होगोन, गोनांथि होनानै खामानि मावगोन, जों बेखौबो सानहरनो गोनां बाथ्रा होननानै सानो। दिनै जोंनि बे बिटिसि हालामाव बिटिआर सुक्ति जानायनि उनावसो बांसिन दावराव दावसिया आरो सोमजिफिनदों। बे दावराव दावसिखौ दबथायनो रावबोथ' आवगायबोआ, गोजोननि बाथ्रा बुंनो रावबोथ' आवगायबोआ। मानोना बिजेपिआ गावसोर सरकार दागोनखाय, इउपिपिएलआ गावसोर सरकार दागोनखाय गावनि नोजोर थांखि फारसेल' थि नायनानै जोंनि गामि गफाफ्राव बा गोग्लैसोनानै थानाय हालामाव मा जालाङो जालांथों बेखौसो जोङो नुगासिनो दङ। आरो नुखा खोनाखा जों आरो बे बाथ्राखौ रायखांनो हायो, कर'नानि दा जा लकडाउन, बे लकडाउन समाव जोंनि बिटिसि एरियायाव गोबाङैनो साननो हायि खहा जागासिनो दं होननानै जों बुंनो सानो। फारसेथिं नैबे समाव आरो दैबाना, बे दैबानानि थाखाय जोंनि बै हालामाव बिजेपि सरकारानो जा, इउपिपिएलआनो जा, बर'आनो जा, दिनैसिम बैफोर जायगायाव नायगिदिंनाय, रायजो राजाजों मोगा मोगि जाहैनाय बेफोरखौबो जों नुनो मोनाखै। बे दुखुनांथाव बाथ्रा। आरो बियो नुखा खोनाखा दा बे बिटिआर दानो थांनायनिनो उन जाथाय, गाज्रि फिथाइ होननानै आं बुंनो सानो। मानो बिटिसि सरकार थानायमोनब्ला गभर्नरआ गावनि आखायाव क्षमताखौ लांनायनि उनाव बिटिसि सरकाराथ' दा मावनांगौ बा मावनो गोनां खोथायानो गैला, एरायनानै थानांबाय, कम्पालसन खालामबाय आरो बे खाबुखौ लादों माखासे दालालगिरि, माखासे एजेन्टफोर, माखासे बेबायदिनो जोंहा बर'आव मोनसे बाथ्रा दं बाथा देवानि, बे बाथा देवानिफोरनि सायाव थाहैबाय क्षमताया। आरो जायनि थाखाय बिटिसिनि जा थासारि बे जोबोरैनो दुखुनांथाव, लाजिनांथाव आरोबाव गिख्रंथाव जादों होननानै आं बुंनो सानो। दा जोंनि गेजेराव गावस्रानाया सिगांनिफ्रायनो दं आरो इलेक्सननि नामाव गावस्रायो बा क्षमताखौ लानानै सेलाय बेलाय जानानै हयथ' नों देरहायोना आं देरहायो, नोंखौ फेजेननो हायोना बैखौ फेजेननो हायो, नैबेबायदि साननायाव जोङो गोजोननि बाथ्राखौनो साननो हायाखिसै। आरो जोंनि सोलोंथायारि, रांखान्थियारि, समाजारि आरोबाव माखासे गोबां मावनो गोनां खामानिफोरखौ जों मावनो हायाखिसै। नों फै आं फै, जोंनि खर'नि जिन्सखौ बोगार फै होननाय बाथ्राफोरखौबो जों साननो हायाखिसै। आरोबाव बांसिनै जोंहा दा खहा जादों आबादारि जिउ खांनाय जोंनि रायजो राजाफोर। जोंनि माइबारि एबा दुब्लिया दा लांदां जानानै थायो। मानो? जोंनि गेजेराव गावस्रानाया बारा। बे गावस्रानाया बाराखाय बै जायगायाव दासिमबो इथा थरसे, अन्थाइ थरसे गोग्लैयै जायगा दं, जेराव इउपिपिएलनि मानसिफ्रा बुङो बै बिपिएफ एरिया, बिपिएफनि मानसिफ्रा बुङो बै इउपिपिएल एरिया आरो बै बर' एरिया। जायनि थाखाय बे गावस्रानाय नोजोर लानानै जौगानायनि खामानिफोरखौबो मावनायाव उन गोग्लैनानै दङ। नैबे बुंनो थांब्ला मास मोनबा मास मोनद'नि गेजेराव बे आरो बांसिन जादों। दा बेनि थाखायनो जोंनि गेजेराव गोजोन लाबोनांगौब्ला नैबे बिटिआर इलेक्सना गावस्रा होदोंसो, गोजोन गैयै खालामसिनदोंसो। बेनो जाहैबाय पार्टि फिलिं एबा राजखान्थि हान्जाया, दोलोआ बारानिफ्राय बारा जानायाव जोंनि साननाय हनायफ्रा बांसिन गावस्रासिनदों। आरो बेयावनो जों नुनो मोनदों
एनडिएफबि सारेन्डारफोरनि गेजेराव गावस्रानाय बे गावस्रानायाव जोंनि आरो भटारा गावस्राफाबाय गावस्राफागोन थेवब्लाबो एनडिएफबिआ जयैनो लोगो नांलायनानै इलेक्सनाव गावजों गाव हेफाजाब मदद होलायनायनि जा बाथ्रा बुंदों बिसेसकै बिपिएफजों थाफानानै बिथांमोननि बे नाजानाया जाफुंगोन जाफुंथों आं बेखौनो मिजिंथियो आरोबाव जोंनि गेजेराव बेबायदि हानजा लानानै गावस्राबाय थायोब्ला बिटिआर जानानै बा गुबुन मोनसे हानजा दानानै हादर सामलायोब्ला एबा खुंथायगिरि जायोब्लाबो जोंनाव जेबो मुलाम्फा जानाय नङा बेनि थाखायनो जों हानायमानि खौसेथिनि नोजोर लानानै खौसेथिनि आगानजों आगान सुरनानै खामानिफोरखौ मावलायनांगोन आरोबाव बिटिसिआनो जा बिटिआरआनो जा बेयाव जों गावस्रानाय नोजोर लानानै खामानि मावलाङोब्ला जों बिटिसिआबो जाया बिटिआरबो जाया बा गुबुन मोनसे हादराबो गोजोनै रायजो खुंनो हाया जों बेखौसो नुहुरदों बिटिसि सुक्ति जानाय समाव बांसिनै पार्लामेन्टारि कन्स्टिटिउसन आरो बेयाव जोंनि बै माखासे दफा जाय दफाफोरखौ लानानै जों दिनै गोबां खामानिफोरखौ मावनो हादों बे बाथ्राखौ साननाय जायाखै नामा नैबे सोंनायाबो फैदों बेनो जाबाय बिटिसि सुक्ति खालामनाय समाव 6 शेड्युलनि सायाव गोनांथि होनानै गिलिरथि होनानै गुरुत्थ होनानै खालामनाय जादोंमोन पार्लामेन्ट सेसनाव बेखौ बिल उत्थापन खालामदोंमोन आरो बियो भारत सरकारनि अननायाव आसाम सरकारनि अननायाव बा जोंनि नाजानायाव पार्लामेन्टआव बियो पास जादोंमोन बा बुंनो थाङोब्ला मोनसे बिल हिसाबै बियो अर्डिनेन्सबो जारि जादों आरो बियो एप्रुभबो जादों बिनि गेजेरजों जों बिनि फिथाइखौबो मोनजादों होननानै जों बुंनो हायो बेनो जाबाय 6 शेड्युलाव जोंनि बिटिसि जा एकर्ड जाबाय बे एकर्ड जानायनि फिथाइयानो जाहैबाय जोङो 8 शेड्युलाव बर' रावखौ थिसननो हानाय आरो बे 8 शेड्युलाव बर' रावखौ थिसननो हानायाव जों दिनै बुंनो थाङोब्ला बर' थुनलाइ आफादनि बर' रेबग्रा जथुमनि नाजानायाव जोङो जायगा मोननाय लोगो लोगो बेयाव गोबां बान्था मोननायनिबो राहा जादों जेरै साहित्य एकाडेमि बान्था मेइन साहित्य एकाडेमि बान्था गथ' सेंग्राफोर सिख्लाफोरनि साहित्य एकाडेमि बान्था रावस्लायनायनि साहित्य एकाडेमि बान्था बाल पुरस्कार होनना बुङो बेखौ 35 बोसोरनि सिङाव थानाय बिथांमोना बेवहाय कम्पिट खालामनो हायो आरो बेबायदिनो जों बिनि फिथाइखौ मोनगासिनो दङ बिटिसि एकर्ड जानायाव जोंहा रोखा दंमोन सिआइटि मोनसे इन्स्टिटिउसन होनाय जागोन खुलिनाय जागोन होननानै आरो बे फिथाइखौबो जों दा मोनगासिनो दङ मोनजागासिनो दङ जोंनि आसामल' नङा बिटिसि एरियाल' नङा गुबुन गुबुन हादरसा रायजोनिफ्राय फैनानै बेवहाय दिनै सिआइटि स्टुडेन्ट हिसाबै बेवहाय डिग्री लागासिनो दङ लोगोसेयैनो बे बिटिसि एकर्ड जानायजों जोंहा राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि जौगानायनि जा लामा बे लामाखौ जोङो दानानै लानो हादों आरो जोंनि गेजेराव सोलोंथायारि जा थासारि बे फोसाबनाय लाबोनो हादों लोगोसेनो जोंनि रांखान्थियारि समाजखान्थियारि माखासे फोसाबनाय खामानिखौबो जों लाबोनो हादों लोगोसेनो जों दा नुनो मोनबाय जे सुक्ति जानायनि हाखु दाखु जा हाबाफारि सुक्ति जानायाव बे हाबाफारिखौ लानायाव बुंनो थाङोब्ला माखासे साननो गोनां बाथ्राफ्राबो माइनास पइन्ट जालांदों नै बावैसो रन्जन दैमारिखौ सुक्ति जानायनि थाखायल' दिहुनफ्लानानै आरोबाव सुक्ति जानाय लोगो लोगो जेलाव सोनानै दोनफिनबाय सुक्ति जानाय समावनो सानै हयै माखासे इन्टेलेक्सुयेल ग्रुप माखासे साननो हनो गोरों
राजखान्थियानो जा समाजखान्थियानो जा रांखान्थियानो जा गुबुन गुबुन फिल्डआव खामानि मावग्रा एक्सपिरियेन्सड पार्सन इन्टेलेक्सुयेलफोरखौ बुथुमनानै जों बेफोर बाथ्राखौ सावरायनायमोनब्ला बेफोर खहाया बेफोर माइनास पइन्टआ निश्चय थालांनाय नङामोन। अब्ला बिटिसिआव माखासे रोखा लामा खोनानै लायालासे दा जोङो सुग्रें सु लामायाव बोसननानै थिसननानैसो जोङो बेजों थाबायनो लानाय जादों नामा नैफोरबायदि सोंनाया जोंनाव जाखांफैयो। लोगोसेयैनो सोलोंथायारि बिथिङाव बिटिसि जानायनि सिगां गोबां बाथ्राफोरखौ दफानि बाथ्राफोरखौ थिसननानै लानाय जादोंमोन। दा नैबे बिटिआरनि बेलायाव जों बै बिटिसि सुक्ति जानाय समावनो माखासे पइन्टफोरखौ रिपिट खालामदों, नाथाय गोदान जेबो गैया होननानैसो आं बुंनो सानो। जेबो गैयिया नैबेनो जों जाय बाथ्राफोरखौ सानदोंमोन जे सेपारेट डिरेक्टरेट बा बिदिनो जोंनि थाखाय गुबुन थख' अफिसियेल माखासे आयदाफोर साबजेक्ट्स बा बिदिनो UPSC नि अफिस नांगौमोन जोंहा बेयाव बा साहित्य एकाडेमिनिबो ब्रान्च अफिस बा रिजनेल अफिस दानानै लानो हानायनि लामा दङ। नैबेफोर दफाफोरखौ अन्तत' इन्टेलेक्सुयेल ग्रुपनि माखासे मानसिफोरखौ हांख्रायनानै सावरायग्रोनायमोनब्ला बैफोर गेना गोरोन्थिया निस्सय थालांनाय नङामोन। दा बिटिआरआनो जाबाय BJPआनो UPPLआनो बर'आनो बा BPFआनो सरकार दाबाय। बबे लामाखौ लानानै जों बैफोर आवगायलांनायनि लामाखौ जों एवस्रांनो हानो, बबे दफाखौ लानानै नैफोरबायदि सोंनाया फैयो। बेनो जाबाय बिटिसि सुक्ति जानाय समाव पार्लामेन्टारि जा एकर्ड बेनि खामानिखौ मावफुंनाय जादोंमोन नैबे बिटिआरआव, नाथाय बे माइनास पइन्टआ थालांबाय होननानै